सेथि लिडारशिप जे मावबादा खुंफुंदों बेनि सायाव मा फोरमायदों माबे थांखिजों बे मावबादा खुंफुंदों? गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब चेनेलजों दिनै मोगा मोगि मोननानै आङो साबायखर बावहरदों। बे समाव मुलुगनि राज दरबाराव दिनै जोङो बे मुलुगाव बाथौ धोरोमखौ गेरेमसा आरो गोजौआव आवगायलांनो थाखाय जि हांखुर जाना खामानि मावबोबाय दं। मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनजों आरो जोंनि धोरोमारि गौथुमनि माखासे फिल'सफारफोर आरो जिथु जोंनि बाथौ खान्थि ल'फोर जिथु दङ, बे आयेन खान्थि आरो संबिजितफोरजों जों गनायनानै जोंनि सारा मुलुगनि बुहुमनि जोंनि बाथौ धोरोमारि गौथुमा खामानि थाद'यै मावबोगासिनो दं। आरो बे मावबोनाय लेखाहै मिरु दुलाराय बाथौ गौथुम आफादा जे लिडारशिपनि ट्रेनिं जिथु मावबादा बेखौ क'क्राझाराव बागानसालियाव जे जोंनो होदोंमोन, बेहाय जोंबो बाहागो लानानै गोजोनना मोन्दों। आरो बे गोजोननाय मोननानै दिनै जोङो जिल्ला गावनि जिल्लायावबो थानानै लाइमोनफोरखौ सांग्रांथि मेल खुंनायनि गेजेरजों मावबादा दिनै सेथि खेब लानो मोननायाव दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि कालचारनि सेक्रेटारि जानानै आं दिनै बरायदों। आरो बेहाय आलासि लेंहरनाय फैनायाव आं दिनै जोंनि बिसना जिल्लानि लाइमोन आफादनि मावथि बिबानगिरिखौ आङो बरायदों। आरो दा बे समाव बे रादाबनि बेखौनो मेसेज होनो लुबैदों जे जोंनि जे थाखानाय आंगो गुबै असे बे सोलाव नङै धोरोमखौ सिबिनायाव जों जिथु फोसाबनानै जों जिथु गोजोननाय मोन्दों, आरो बेहाय आलाय-जाब्रै जों सिबिनाय दानि जुगाव गैला। आरो बे वर्ल्डआव गोनोखोआरि मुगायाव बादायारि मुगायाव जोङो आलाय-जाब्रै गोदोनि बे दंफां सिङाव सिबिनाय अबा जों दुब्लियाव सिबिनाय बे खान्थिया गैला। बेनिखायनो आं बुंगोन आरो बे बाथ्राखौ जे जोंनो माखासे मेडियाफोराव जों नुनो मोनो, ससियेल मेडियाफोराव बेरखांबाय थादों जे जोंनि बाथौ धोरोमाव लोब फैनाय सुबुंफोरखौ दिनै नुबोदों। गामि गफायाव थानाय सिङारि गामिफ्राव थानाय जेरै हाजोआवनो था बा बबेबा दैमा सेरावनो न'आ था बा बबेबा टाउन सहरावनो थाथों, नाथाय बाथौ धोरोमा जे खौसेथिं लाबोबाय थादों, रायजो राजाखौ सांग्रांथि खालामबाय थादों, बिखेखरि धोरोमनि माखासे सान्थौगिरिफोरा दिनै बे सांग्रांथि मेल खुंनायनि गेजेरजों जों मोन्दों। बे ससियेल मिडियाआव माखासे भाइरास जाबाय थादों। आं नुना मोन्दों नै मैयाबो फेसबुकाव मोन्दों जे माखासे जोंनि बर'निनो जोंनि आंगोनिनो बर' बिमानिनो फिसाफोर दा बिथांमोना गुबुन गुबुन धोरोमखौ लानानै जोंनि बाथौ धोरोमनि माखासे खैसार बाथ्राफोरखौ एसे बुंनायखौ जोङो मुगैथावना बायदि मोन्दों। आरो बे बाथ्राखौ जाहाथे बुंनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय जोङो मेसेज होनो लुबैदों। मुंखौ बुंनो थाङोब्ला जे सोनाबनि जे जोंनि बिदा फंबाय जानाय जे बर' ख्रिस्टियान बिथांमोना माखासे फोसावदों। बे फोसावनाया जाहैबाय जे बाथौखौ माने ओरैहाय खांग्रांनाय खुग्लुबनाय खोथाफोरखौ बुंदों आरो बेरा बायनाय बिनायफोरखौ खोन्थादों। आरो बुंबावदों जे सनिबार मंगलबाराव पार्बति आरो शिबआ माने फैयो। सनिबार आरो बिस्थिबारावहाय आर'ज गाबनाय बा बाथौ खुलुमनाय बे बाथ्राया माने शिब आरो पार्बतियासो फैनानै माने नुजाफैनाय गुब्ला खावब्ला बेबायदि बाथ्राफोरखौ एसे माने फेसन बायदियै जोंखौ लाजि फोनांनायखौ नुदों। जाहाथे बेफोरबायदि बुंनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थानो थाखाय जोङो मेसेज हरनाय जादों दिनैनि दिनाव। आरो बे सांग्रांथि मेलाव जोंहा बे बिसना जिल्लानि सिङाव थानाय जे जोंनि वर्कार्सफोरा, जोंनि बिबानगिरिफोरा, मावथि सांग्रांफोरा जिहेतु जोंनाव लोब दावगाबोबाय थादों। बे दावगाबोनाय माखासे जोंनाव धोरोमनि माखासे तत्वफोरखौ मोन्थिनो आरो सोदांनो सासे लिडारनि आखल आखुआ बोरै जानांगौ, बोरै थानांगौ, मानसिखौ बोरै सिबिनांगौ, धोरोमखौ बोरै लांनांगौ, आगयाव लांनानै बोरै जों खांनो हागोन, बिनि बाथ्राखौ लानानै दिनै थानो गोनां माखासे गुनफोरनि सायाव जे दिनै जिल्लानि गौथुमनि बिबानगिरिफोरखौ ज' सावरायलायनानै आनसलिक जेरै न'दुवार आनसलिक, बालिसां आनसलिक, बिसनाथ आनसलिक आरो नोगोर आनसलिक टाउन सिटि नै दा जों जेराव बुंबाय थादों बे सुर्यनगर बाथौ थानसालि सिङाव। बेनिफ्राय ओरैहाय सोनाब गहपुर आनसलिक आरो सानजा गहपुर आनसलिक, बे 6था आनसलिकजों जों मोनद' आनसलिकजों जोङो बिसना जिल्ला दाफुंनानै लानाय बे लिडारशिपनि ट्रेनिं दिनै गिबि खेब दिनै जाजेननायाव बे बाथ्राखौ सावरायनो मोननानै खोब गोजोनदों। आरो माखासे ससियेल मिडियाफोरनि भाइरासफोरखौ मोननानै दिनै सावरायनायबो जादों। दा बेफोर बाथ्राफोरखौ जाहाथे जानगाराव थानो थाखाय बाथ्राफोरखौ बुंनायखौ एसे ब्रेक हमथानो थाखाय जोङो जोंनिफ्राय आर'ज गाबहरदों आरोखि। जिहेथु बिटिआरनि जि उफ्रा बिसायख'थि सिडलि बेयाव सासे जितेन मुसाहारि मुंनि फोसावदिं मेलाव बियो बाथौखौ सोंखारिनाय बाथ्राखौ बुंनानै पलिटिकेल लेभेलाव लाना थांदों। दा बेनि सायाव मा बुङो? बे बाथ्राखौनो बुंनानै आं दिनै गोजोननाय फोरमायगोन जे जोंखौ निन्दा खालामब्लाबो इसोरा निन्दा होजाया।
आरो जाय बिथांमोना दिनै बेफोरबायदि उफेरा बाथ्राफोरखौ लानानैनो बबेबा राजनिति लेभेलावहाय किसुमानफ्रा माने गावखौनो माने बिबानखौ लानानै दुगानाय खामानि मावहैनायफोरखौ जोङो नुनानै जों गोजोननाय मोनाखै। जे जोंखौ बाथौ धोरोमनि गासैफोरखौ जोंखौ जाहाथे हांगार दाफोनथों आरो जे बाथ्राया बेनो जे बबेबा मोनसे राजनितिनि दोलोआव हाबनानै धोरोमनि खोथाफोरखौ ओंखारनो मोना बियो खुनु माबायाव गैया, खुनु संबिजितफोराव लिरनाय गैया। बेखौ जाहाथे एसे सालायफोरखौ हमथानानै बेलेग बाथ्राफोरखौ बुंनानै लायो आरो इसोरखौ दोनखोमानानै हेखमानानै राजनितिनि बाथ्राफोराव जाहाथे